नायनानै लकेसनाव मोनबाय माने गुबुन माबा राहुल घुस बिनिसो नाम्बार दा बेयावनो जों सन्देह खालामदों बे मानसिया लाना खारदों होननानै सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव नोंथांमोना सिगां समावबो गुबुन गुबुन रादाबाव नुखांबाय जानांगौ दा आङो नोंथांमोननो फिन बे भिडिअखौनो दिनै लाबोफिननो गोनां जादों मानो होनबा 1 दाननि बारा जालांबाय 1 दाननि बिनि खारनाव माने दिनैसिमबो जेबो खा खबर गैया एबा जेरावबो रावबो नुसननानै फोरमायहरनाय जायाखै दा बिनि सायाव आंनो फिसाया बार बार खावलायहरनायलाय आरो लोगोसे गावसिनिफ्राय भिडिअ ससेब्लाबो क्लिप्स बानायना हरनायलाय बेखायनो आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअखौनो लानानै फैनाय जादों जाहाथे नोंथांमोना अननानै दिनै भिडिअखौ जोबजासिम नायो लोगोसे जाय मानसिखौ इनकुवारि खालामनो गोनां एबा नोजोर होनो गोनां नोंथांमोना अननानै नुयोब्ला नोजोर होनो हागोन दा बिथांमोननि फुल डिटेल्स भिडिअखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ दा बेनि सिगां जाय मानसिया खारदों बे खारनाया जाहैबाय माने उदालगुरि जिल्ला नङा होमबा डिस्ट्रिक्टआ उदालगुरि लोगोसे मासबाद ओनसोलनि आरोना मासबाद ओनसोल जिंगाबिल हालामनि दा बिनि मुङानो जाहैबाय जाय खारनाय हिन्जाव बिनि मुङा जाहैबाय माने मिरा दैमारिनि फिसायनि मुङा जाबाय अरुण दैमारि गामिया नंसारि दैमुगुरि नंसारि दैमुगुरि बिसिनि पस्ट अफिसा जाहैबाय मासबाद पिन नं नाम्बार 784507 नोंथांमोनहा स्क्रिनाव होनाय फटकखौ मिरा दैमारिनि फटकखौ नायनानै बहाबाफोर बायसान्सआव दाबायदियाव नुयोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना जुगाजग खालाम आरो जुगाजग खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना जिथु जायफोर अननायनि गेजेरजों बा बिथांजोखौ नुनायनि गेजेरजों नोंथांमोना मिरा दैमारिनि इनफरमेसनखौ हरगोन एबा बे इनफरमेसना जुदि कारेक्ट जायोब्ला नोंथांमोना नगद 10,000 बान्था मोननो हागोन बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा बिनि फिसाय अरुण दैमारिया बुंदों नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आरो सिगाङावबो फोरमायखादों जानो हागौ बिथाङा गुबुन चेनेलनि गेजेरजों नाथाय दिनै नैबे आंनि चेनेलनि गेजेराव माने बेयो बिथाङा कन्टेक्ट नाम्बार जों आंखौ खावलायहरदों जे 10,000 बान्था होगोन होननानै बुंना हो होननानै दा खिन्थु आं बिथांनि बुंनायखौ रेकर्डबो लानाय जायाखै खिन्थु बिथाङाबो गावनि बे भिडिअ स्क्रिप्टआव बुंहरनाय जादिया मानोना बिथाङा सादा सिदा मानसि जाम्बासियान खिन्थु बुंनायखौ बारा रोङा आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानो बा निमाहा बिनो सानो नैबे आदा अरुण दैमारि आरो आदा अरुणनि न'खर फेमिलिफोरनाव आं निमाहा बिनो सानो नोंथांमोना दाख्लैनो आंखौ खावलायहरदोंमोन भिडिअखौ होनो थाखाय नाथाय उफाय गैया समनि आंखालाव आं दिनैसो होनो हादों नोंथांमोना दुखु दामोन आं नोंथांमोनाव निमाहा बिखायो मानोना नोंथांमोना गोबाङानो नुखादों आङो तामिलनाडु फारसे आवगायदोंमोन माखासे इनफरमेसननि थाखाय दा बे इनफरमेसना जोंहा साक्सेसफुल जानानै फैबाय नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जोङो साथाम हिन्जावसा गथ'फ्रा माने गोदाव सोराव खामानि मावनानै थांलाबायनाय बिनि सायाव आङो नोंथांमोननो भिडिअबो होबाय आरो नुनो थांगासिनो दं आरो नोंथांमोना जाहाथे मा जाखो मा बेरखो गोबाङानो कमेन्ट गेजेरजों सोंहरदों बे नानिनि सायाव दा बे उन्दै हिन्जावसा गथ'फोरनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ दा मोना नेनानै थायोब्ला निश्चय नुगोन जोङो बिसोरखौ जायगासिम लांनानै माखासे मोजां गाज्रि खोथाखौ सावरायगोन आङो दायो दङ रङिया रेलवे स्टेसनावसो दङ दा बेयाव थानानै आं नोंथांमोनजों माखासे मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ शेयार खालामनो गोनां जादों उफाय गैयैयाव नाथाय बिनि सिगां नैबे जिथुनाखि मिरा दैमारि बे मिरा दैमारि बिथांजोखौ आं बुंनो सानो नोंथांनि फिसाया बा नोंथांनि फिसायनि न'खरा बेखौनो खावलायहरगासिनो दङ जे आंनि सायाव बार बार बुंहरदों माने दाख्लैनिफ्रायनो नोंथांजोआ न'आव फैनानै नोंथाङा जिथु मा सानदों नोंथांनि डिसिसन बायदि नोंथांजोआ जिथु नोंनि फिसायखौ गारनो गोसोब्ला बा नोंनि बिहाव बिखुनजोखौ नोङो नांला सानदोंब्ला नोंथांजोआ मोजाङै मोजां फैनानै फाथैलाय बिसिनायनि गेजेरजों बा आयेननि जिथुनाखि रुल्स दङ बे रुल्स बायदिजों नोंथाङा फिसायजों गावस्रालायनाया मोजां बेखायनो जेरावखि थाया मानो नोंथांजोआ गुबुन हौवायानो लादों जानो हागौ बा लायाखै जानो हागौ नाथाय नोंथांमोनजोनि फिसायफ्रा बा नैबे आदा अरुण दैमारिमोना न'खराव गासिबो माने नोंखौ गुबुन हौवाजों खारदों होननानै सन्देह खालामजोब्बाय दा बिनि गेजेरजों मा जायो नंगौ ना नङा बेखौ आं बुंनो हाया नाथाय नोंथांजोखौ सोरजोंबा खारथारदों होनना आंहा फोरमायनो हाया नाथाय गोबां लकेसन चेक खालामबाय जाहैदों नाथाय गुबुननि नामाव सिखारदों लकेसना नाथाय नेटवर्कआ बहा दङ नै बिनि एन्सारखौ मोननाय जायाखै खिन्थु दिल्लीयाव दं होननानै बुंदोंमोन दिल्लीयाव नाथाय बे बाथ्राया माने फल्स जादों बिनि बिमा बिफाया थांनाय बारावबो बिदिनो थगायनाय जादों नाथाय दा बे बारावबो बिथां अरुण दैमारिया बा अरुण दैमारि बिथांनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो माने नैबे मिरा दैमारिनि न'खरनि बिमा बिफानि सायाव नारसिननो सानदों अर्थात बिथांमोनहा मिरा दैमारिनि न'खरनि मानसिया माने बिथांजोखौ दोनखोमागासिनो दङ जाय मिरा दैमारिनि बिनि बिमा बिफा जोनोमगिरिफ्रा राङापारायाव थायो होननाय जों खोनानो मोन्दों आरो नैबे खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायबा निश्चय बुजि मोनगोन आदा अरुण दैमारिया गाव मा बाथ्रा फोरमायहरदों आंनो ससेब्लाबो जास्ट 3 मिनिटनि भिडिअ क्लिप्स बिथाङा हरदों नैबेजोंनो नोंथांमोना गुबै बाथ्राखौ मिथिना लानो हागोन दा बेखौनो जोङो साननो गोनां
जोंनि बर' समाजाव मा जानो थांगासिनो दङ मानि खारनाव गाव गावनि असे फिसायखौ गारै गारै खारगासिनो दङ प्रब्लेमा मा प्रब्लेमा मा माबाफोर प्रब्लेम दङ नांगौ गाननाय जोमनाय नोंथांमोना न'खरैनो समाधान खालामलायनो हायो बे नङा जे जों आङो गोदान फिसाय लायोबा बा आङो गोदान बिसि लायोब्ला आं आलो गोजानै संसार मोनजागोन बे माब्लाबाबो दासान आरो बे बाथ्राया माब्लाबाबो जाफुंनाय नङा मानोना जोङो जेसेबांनो गोदान गोदान जोङो ड्रेस गानलांगोन माब्लाबानि समाव जोङो गाज्रि ड्रेसबो मोनहैखागोन बे सियर दिनै जोङो दख'ना गांसे बायनानै लाबोयोबा नोङो मालाबा मेगन नुसिनानै दख'नाखौ बायनानै लाबोफ्लाङो चेकिं खालामालासिनो नङा होमबा थिग बेबायदिनो आङो फर एग्जाम्पल बुंदों बे बाथ्राखौ खिन्थु रियेलबो जायो मानो होनबा नोङो बे दख'नाखौ फर एग्जाम्पल नोङो नायालासिनो बा सायाव ओरैनो फसायनानै बायना लाबोबाय नोङो हाखु दाखु नाथाय बिनि गेजेराव मा जायो सिङाव गिजि गब्लं मोनफैयो थिग बेबायदिनो मानसिनि गोसोआ साफ्रोमनाबो मोजां नङा आङो मिना दैमारि बिथांजोखौ खावलायहरदों नोंथांजोनि जिथुनाखि अरुण दैमारि बिथांनि न'खरनि जानानै नोंथाङा माने आंनि भिडिअनि गेजेरजों मिथिबायदोंब्ला बा नुबाय बायदोंब्ला नोंथाङा नोंथांनि प्रब्लेमखौ फैनानै सल्भ खालामना लानांगौ आरो मिलायनायनि गेजेरजों नोंथांमोना गावस्रायोबा गावस्रालायनो हागोन बेखौसो आं नुहुरदों मानोना नोंथांमोना जुदि थारैनो सानैजों असे गोसो गोरबोजों अनलायनाय गैयाब्ला मिलायलायनाय गैयाब्ला नोंथांमोना संसार जानानै मा मोनो नङा होमबा बेखायनो नोंथांमोननि गोसोनि साननायखौ फोरमायलायनानै रायजो राजाखौ लानानै नोंथांमोना न'खर गावनो सानदोंबा गावफैलायनो हागोन आरो बेनो आंनि खावलायनाया दा गासै आंनि चेनेलखौ नायगिरि भिउवार्स नोंथांमोननिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालामबावो नोंथांमोना जेसे हागौ बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना जुदिहाय जेरावखि नुवा मिना दैमारिखौ इनफरमेसन हर थोंजोंनि आंनि कन्टेक्ट नाम्बाराव हरबाबो जागोन आरो लोगोसे आङो स्क्रिनाव होनाय नाम्बाराव होनायावबो नोंथांमोना इनफरमेसनखौ हरोब्ला नोंथांमोना जुदि इनफरमेसना कारेक्ट जायोब्ला नगद 10,000 बान्थाखौ नोंथांमोना मोननो हागोन मिथिबाय ना दा बेखायनो नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना जाहाथे जों बर'जों बर' सापर्ट होलायलायो मानो होनबा जोंनि लाइमोन हिन्जावसायानो जा बा हाबा जाखानायफ्रानो जा गोबां माने गाव गावनि आंगोनि फिसा फिसौ आरो बिहाव बिखुनजो फिसायखौ गारि खारदों मोनसे बाथ्राया बेबो गोसोआव लानो गोनां जे जोङो मोजां मोनलायनानैसो हाबा जायो किसुमान खेथ्रआव दै आङो बिथांमोना मोजां मोनलायनानै हाबा जानायानो जायो आं बेखौ बुंनो थाङा नाथाय किसुमाना 3 बोसोर 4 बोसोर मोजां मोनलायनानै हाबा जानायनि उनाव 1 बोसोरबो थाङा बिनि उनाव गारलायलायो प्रब्लेमा मा मोजां मोनलायनाय समाव फिसायनि आखल आखुआ माबायदि बेखौ मिथिखायामोन नामा मोजां मोनलायनाय समाव हिन्जावनि आखल आखुआ माबायदि बेखौ मिथिखायामोन नामा मिथिसेयावबो लालायनानै दिनै मानो टाइम पास खालामनानै मानो बर' समाजखौ बदनाम खालामलांनो सानदों बे बिराद गिदिर गोरोन्थि बेखायनो आं सानो नोंथांमोना जाहाथे बेबायदि खालामाजासे जोङो बयबो हारि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो बयबो एसेब्लाबो जा हायो सिमां सुजुलायो बेखौनो आं खावलायबाय लोगोसे जोंहा अरुण दैमारिया मा बाथ्रा फोरमायदों गावनि बिसि अनजालि खारनायनि सायाव लोगोसे गथ' गथाया गाबबाय थादों होननानै फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायनानै बुजिनानै लानो हासिगोन जोंहानि निरा दैमारिया बे मासनि 2 तारिखआवनो खारखोमाना दं माने दासिमबो नागिरबाबो मोनाखै दा गथ' सानै गारनानै थांदों आरो बियो स्कुलाव थांनायानो खारखोमाना थांदों आरो गथ'खौ स्कुलाव दोनलांनानै सासे थाखोथाम सासे थाखोसे बे फरायनो दोनहैदोंमोन आरो टाउनाव दोननायावनो खारखोमा लांदों बेनिफ्राय दासिमबो नागिरबाबो मोनाखै थानायाव होबाय बायदिसिनायावबो होबाय माने मोनाखै आरो दाबो दा बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा नैबे नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय जायनो खोन्थाहरनो हायो बिनो 10,000 होनाय जागोन ओमफ्राय दा बे खारनाया जोंनि सन्देह खालायदों आरो सोरबा गुबुन हारिजोंसो खारदों बे माने नाम्बारा जाबाय गुबुन हारिनि नाम्बारमोन नालाय ओमफ्राय बिमा बिफाया बे नाम्बारखौ थगायनानै हरदों थांनाय बोसोरावनो बिमा बिफाया थांनाय बोसोराव बे नाम्बारखौ गावस्रानि होननानै आंनि हिन्जावनो हरदों हरना बे नाम्बारा दा जों नायनानै लकेसनाव मोनबाय माने गुबुन माबा राहुल घुस बिनिसो नाम्बार दा बेयावनो जों सन्देह खालायदों बे मानसिया लाना खारदों होननानै बेजोंनो खारखोमाना दं ओमफ्राय दा बिमा बिफाया नागिराबो जेबो खालाया ओमफ्राय बिनि थाखाय बिमा बिफाखौनो हमदों जोङो थांनाय बोसोरावबो आंनि हिन्जावखौ दैज्लाङावबो मास 2-3 लाखिबाय आरो गेजेर ससेयावबो लांदों आरो आं गुवाहाटियाव थानायावबो सप्तानै सप्ताथाम लाखिना दोनहैदों बिनि थाखाय बिमा बिफायानो माने बेखौ बारहोहरदों आरो बहा बारहोदों जों मिन्थिया दा बिमा बिफाया बेनिखायनो खबरबो लाया जेबो लायबा दा मास 2 जाबाय बेनिखायनो आं दा आरो माबायाव होनाय जादों आरो इउटुबाव दा बिमा बिफानि न'आ जाबाय राङापारा माइनावस्रि सेन्टार लाइमोनदेरा बिफानि नामा जाबाय अजित गयारि ओमफ्राय बिमानि नामा मिनुति गयारि बिनि आरो माइनावस्रि सेन्टारनि दा बिनिखायनो बहाबाफोर नुसनबायोबा सोरबाफोर बे गथ' सानैनि अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो
जोंहानि दा बिमाया जेरावखि दा गथ'फोरखौ अननानै फैबा फैफिननो हागोन जों बेखौ जेबो साना आरो दा गथ'फ्राबो गाबबाय थायो दा जुदि नोङो थायाबा थाया होननानै न'निफ्राय माबानानै लाना थांनो हागोन लेखा लेखि लिरनानै जोंबो बेखौबो राजि दा जेरावखि दङ माने फैफिनबा मोजांमोन आरो जों दा बेनिखायनो खावलायदों रायजो राजाखौ सोरबा नुसनबायोबा खोन्थाहरनो दा बुंनायालाय थांनाय दाख्लै सप्तानैसो सिगाङाव बिसालथेफ्रा खोन्थाबाय दिल्लीयाव मोनहैदों होननानै ओमफ्राय आं सेबहरदोंमोन बिमा बिफाखौ रायहरदोंमोन रायहरनायाव बुंहरबाय मा बिमा बिफायाबो गावसोरबो मालायासो खोन्थाहरदों होनदों मालाय खोन्थाबाबो मालायनि नाम्बारखौ हर होनबाय नाम्बाराबो गैयानो नाम्बार गैयाबा बोरै खोन्थाहरखो बिसोरो बिदि होनदों आरो नोङो न'आवनो थाबाय था होननानै बिदि खोन्थाहरलायबाय ओमफ्राय दा नाम्बारानो गैया जादों आरो आंनि बिसालथेफोराबो सानै साथाम दङ बिसोरबो गामियावबो खोन्थाहरबाय आंनि सिगाङाव फनाव खोन्थाहरबाय नोंस्रा हिन्जावा दिल्लीयाव दं होननानै ओमफ्राय अखानायै नाम्बार बिनायाव नाम्बार गैया मा गैया बेफोर खोथाखौ बाहायदों आरो दा बिमा बिफाफ्राथ' खबर बाथ'रिबो लाया फन हरबाबो दा थिखांला जाबाय दा बेनिखायनो बिमा बिफाखौनो सन्देह खालायदों दा जेरावखि दङ माने बेखौ जोंनो हमना हरबा जों माबा मोनसे बिसार खालायबायमोन आरो बिमा बिफाया लांबा लांफिनथोंसै बेखौ होननानै जों थाथ'बाय।